गोबाव बोसोर बेवहाय हाग्रायाव गोबां खस्थ'नि गेजेरजों न'खर खांबोनायनि गेजेरजों दिनैसिमाव जोङो गोबां खस्थ' जाबोबाय। ओमफ्राय दा जोङो दिनैहाय जोंनि बिटिआर गभर्नमेन्ट, इण्डियान गभर्नमेन्टआ जोंनोहाय नैबे हानि लेखाखौ होनायनि थाखाय जोङो गोबां गोसोआव रंजादों। ओमफ्राय जोंनि बिसि फिसाफ्राबो दिनैहाय रंजादों। बेनिखायनो आरो बांसिन जोङो साबायखर होदों जोंनि जाय सरकारा जोंनो बे खामानिखौ मावनानै होबाय, बे सरकारखौ जोङो बांसिन मा होनो रंजादों आरो साबायखर होदों। आरो जोङो हानायमानि बे सरकारखौ जों मदद खालामबाय थागोन। आरो जोङो दा जाय लेखाखौ जोङो मोनबाय, बेखिनिखौ लानानैनो जोङो न'खर खांलांनो थाखाय थामथिम। जोङो 2005निफ्रायनो जोङो बेवहाय बनबास खालामदों। ओमफ्राय 4-5 बेनि गेजेरनिफ्रायनो जों बेवहाय खस्थ'यै दङ। जोङो खुनु सुबिदा गैया, हाग्रा बंग्रानि गेजेरजों जोङो ओरैनो खस्थ' मस्थ' जोङो खामला जामला मावनानै जादों। आबाद दैबो जों मोनामोन हाग्रानि समाव, जिब जुनारजों उपद्रब, बिनि गेजेरजों जोङो गोबां माखासे सरकारा 17 बोसोर मा सरकार सालायदोंमोन, नाथाय बे समावबो जोंनि बे हानि खामानिखौ जोङो मावफुंनानै होनायखौ जों मोननो हायाखै। ओमफ्राय दा नै दासिमाव बे जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ मावनानै होबाय। दा बेनिखायनो जोङो बिटिआर गभर्नमेन्टखौ आरोबाव आङो साबायखर होदों। औ जोङो माने जिबनाव गोजोननाय दङ। दिनैहाय बिटिआर सरकार जानाय लोगो लोगो जोंनि खाफाला जोंबाय, जि बुस्थुखौ जोङो मोननांगौ बेखौ जों मोननो हाबाय। दा सनाजोंबो रुजुजाया, हिराजोंबो रुजुजाया, दा दिनै जों मोननो हाबाय, हानि लेखाखौ जोङो मोननो हाबाय बे बिटिआर सरकारनि गेजेरजों। जोंनि गोसोआव बिराद रंजानाय फैबाय। बेनो आरो दिनैनि बेलायाव जोङो टटेल अनुमान जोङो मोननै एरिया दावराय गाबनाय ग्राम सभा एरिया आरो लाइमुथि ग्राम सभा एरिया। औ जोङो माने बहुद बे संसार जानाय बेलायाव गभर्नमेन्टनि माबा मोनसे मोननांगौ दङब्लाबो जों मोननो हायामोन। बे लेखा मोनैनि थाखायनो माखासे गभर्नमेन्टनि नोजोराव जि जायगायावहाय फरेस्ट भिलेजार नैबे जायगायावल' सुबिदाफोरखौ मोनो। दा जोङो आसा दङ, जोङो लेखाखौबो जों मोनबाय। दा जथेस्थ' जों सरखारनिफ्राय जोङो आसा थाबाय आरो मोननो हासिगोन आरो। दा जोंनो बेनो प्रमान होबाय। लेखाराव मोनसे खोथा बुंदोंमोन, नोंथांमोननो दिनै हा फाटा होनाय जाबाय, नोंथाङा खावलायदों जाहाथे बे हा फाटा मोननायजों लोगोसे जाहाथे गोदान माया बेफोरखौहाय बे खेथ्रआव आङो जोंनो दिनैहाय साफ्रोमबो सुबुङारिनो जोंनो बेखौ नाङा होननानै जोङो बुंनो हाया, खिन्थु जोङो नांगौ। लोगोसे जोंनो दंफां लाइफांखौबो नांगौ। दंफां लाइफांजोंसो जोङो जिबनखौ रक्षा खालामनो हायो। खारन दंफां फांसेबो जुदि गैयाब्ला जोङो न' गंसेखौबो जोङो फसंनो हायि बायदि जायो आरो जिबनावबो जोंनियावहाय माने गोजोननाया फैया। दा बेनिखायनो मानसिनि जिबनजों आरो दंफां लाइफांजों आङो दा बुजिनो हायो, माने जथेस्थ' रोखोमैहाय मानसिनो मोजां माने गोनांथि आरो। औ।